दायो जोङो मेलायावहाय सफैनानैहाय गिदिंगासिनो आरो ओमफ्राय गिदिंनायावनो नै गोदोनि लोगो मोनदों ओमफ्राय रायलायबाय जिहेतु जोङो बे धोनस्रि घाटनि जा लक्ष्मी मेला बेयावहायथ' उन्दैनिफ्रायनो फैयो बिमाजों फैयोमोन आरोना गोदो उन्दैयावहाय ओमफ्राय बिमाजों फैबा बिराद इन्टारेस्टिं खोथा जायोमोन आरोना बिमाजों गोजो फैयोबा बिमाखौ थियेटाराव सोना दोनसिगोन ओमफ्राय जोंहा जि बेरायसिगोन आरो उन्दैयावहा जि गाजामोन दिनै गोसोखांलायलायदों आं मेलायाव फैनायखाय आं मेलायाव फैनायनि रिजोनानो जाहैबाय बै सोरखि बै बेफोरबायदि जायगायावहाय गाखोनो लुगैनायनि थाखायनो आं मेलायाव फैयो मिथिबायना ओमफ्राय नै मेलायाव फैनाय लोगोनोथ' आंखौ मोजां मोनग्रा बा आंनि साबस्क्राइबारफोरखौहाय आङो लोगो मोनबाय थेंक इउ स' माच एसां अननाय होनायनि आरो लोगोसे दायो आं बिराद गाखोनो जा आथुर जाबायमोन आं बिराद एक्साइटेडमोन माहा गाखोगोन नोंथांमोना गाखोनाय भिडिअखौहाय नुलांगोन दा नै गाखोबायानो मोनसे ओमफ्राय नै हारसा बिसोरबो इउटुबार आरो आंखौ नुनानै सिनायनायखाय भिडिअ लाबाय एसे ओमफ्राय आं गाखोबाय ये नोंथांमोना मेलायावहाय नैबेयाव गाखोदोंना गाखोआखै तामाम नांखायो दा खर' गिदिंलायलायो खर' गिदिंबाबो मोजां मोनो आरोना आं गाखोनो आं बेयाव गाखोनो मोनबानो मेला नायनायखौ गोजोननाय मोनो आरो दायो जोब्बाय सयबारल'सो फिदिङो नालाय ओमफ्राय जोङो जफिननानै थाबाय आरो जों खेबसे गाखोबावगोन होननानै कन्टिनिउ खालामगोन आरो खेबसेबाव थाङा गाखोआ फैदो मोनब्रैगा साब्रै फैदो kadang-kadang nang हारसिं थाबाय थानोसै नों गाखो होमबा इजिसो बियो बारा जेबो इजि नङासो फैनो फै गाखोबाय दायो जोङो फुरा दाख्लै गाखोनो मोनाखैमोन ना बेयावहा गाखोबाय आरो इयाव गाखोला लाब गैया होनना बुंलांबायलै गैया नंमारगौ खोमा लाब गैमारा पुरा हाबजोबनांगोन ओरैनोसो फैसा लस जागोन होननानै जोङो दायो आलदा जायगाथिं थांलायबाय आरोना दायो आङो पुरा दाउ खेलाखौ गेलेनोसै र' माथो मोनदो
मेलायाव फैनानै बे स्मकिं बिस्किटखौ जायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो नङा होमबा दायोथ' फुल ट्रेन्डिङाव दङना बेखायनो आं जानो लुगैबाय आरो जाफेराखैबो नालाय बा साहिला नुवाखै दिहुननानै देखायबायानो आंबो बिराद एक्साइटेडमोन बुस्थुआ माबायसा टेस्टआ माबायसा मोनगोन होननानै ओमफ्राय आं जाबाय बेथ' बिस्किटसो नालाय बिस्किटआ किटकेट बिस्किट एसे क्रान्चि टाइपनि थायो बेयो आरो ओमफ्रायहाय बेयो गुसु आरो नैबेबायदि गुसु ओमफ्राय गुसुआनो खुगानिफ्राय फु खालामबा उखुन्दै गयो आरोना इन्टारेस्टिं खिन्थु बियो आं बिराद मोजां मोनदों आरोना पुरा पेसा वसुल Ini laki nomormu. Nomormu. Oh, naik renang. Oh, ini gue coba dia. Terus coba kontrolnya. Khulumbai, lagi mwjang. Direct kah dia? Ada mau mwjang sudah lah. Khulumbai, jauh masih mundur. Khulumbai. Paksa dawa, paksa dawa. Dede lana deh kado. नै मेलायावहाय गोदोनि लोगोफोरखौबो लोगो मोनबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै आं बिराद गोजोनबाय Dede. Mabaयदि मोनदों? Mwjang. Mwjang. Sina hwnna le bisro.
심지어 아까 내가 있으니까. So dayo जोङो पानसान जाबाय माबा माबि जानानै लाबाय ओमफ्रायहाय दायो थांगासिनो आरोना थेंक इउ साहिल जोंखौ दिनैयो मेला नायनो लांफैनायनि थाखाय होनदों ओमफ्राय नैबिथिं बिकि नैबिथिं बिसोरो दिनैयो बारा मोनासै दाउ मासेल' मोनबाय आरो ओमफ्राय बाखि खेलाया गासैबो माबा बे ग्लास खुबैनाया बेल'सोमोन बेखौथ' हाखाया नालाय बेखायनो जोङो ओरैनो गेलेयासै आरो हायिखाय हायाबा मोजां नाङालै न' मोनबासो मोजां नाङो दायो थांगासिनो गोरलै-गोरलैबा दाउआबो जि फिसा फिसा दाख्लै हांसो मोननायखौबो न'आव फिसिबायसोथ' जायाखै जोङो देनां जाबा लिंहरगोन दे नोंसोरखौ गोदोर जाग्रोथोसै होनदों खाथि खासो नालाय दायो जों मोनहैखासिगोन So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye